हेलौ लोगोफोर माब्रै दं बयबो मोजाङै दंना जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैथ' 1 जानुवारि हेपि निउ इयार आरोना लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय ओरैबायदि खुवा माने दिनै सानथाम जाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि सिनायखाया माबायदि खुगासिनो आरो निजोरा ओरैबायदि माने जेरावबो ओंखारनो हाया मानो हाया ओरैबायदि ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना ओंखायनो थुलुंसि साहाजों मुरि गोरानजों साहा लोंसै आरोना लोगोफोर फुंनि ओमफ्रायो बोथोराथ' ओरैबायदि गुसुखा आङो देखायनो आरोना नोंथांमोननो माबायदि जादों बोथोरा जोंनि बोथोरा हदायबो नै माबायदि सिनायानो आरो गुफुरनो एकदमबारे नै जेबो सिनायि जाथारदों देखायनो दे आं नोंथांमोननो ओमफ्राय माबायदि कन्डिसन जादों आयु नायलाय सिनायानो आरो ओरैबायदि माने ओरैबायदि समायना बिदिनो एखेबारे काश्मीरानोसै खुवा फुनाय इसिमल' नुयो दासो सिखारनानै माने लेक्सार बारायदो ओमफ्राय दिनैसो सानथाम जाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि आयु नै एकदमबारे थिथि थाथा दै सिरिगासिनो आरो नै जेबो सिनायखायानो मैयानि बायदिखा आरो मैयानि कन्डिसननि बिदिनो थांबाय थासिगोन नामाथाय बोथोरा मा जाबावगोन आरो बेफोरबायदिबा जि जोमानो सुनो हागोन ना मायानो सुनो हागोन दे लोगोफोर बेफोरबायदि जाबाय आरो माने दासो जाफुगासिनो आरोना दहाय फुङाव बारा इदि नङामोन ओमफ्राय दा बाराद्राय जाथारबाय अखा बायदि फिसा फिसा गोलैलांबाय दहाय बारा गैयामोनलै दासो नै बरिया एकदमबारे बरफनिसो जादों जायगाया बरफ जायगानि माने अखा हानायानोसै अखायानोखा आरो गोलैनाया नै दाबो गोलैगासिनो दं ओरैबायदि दासो सिखारनो हादों दाबो सिखारबावामोन दाहाय सिखारगौमोन आंना फिसाजोआनो लोमजानासो थाबाय लोगोफोर खाना पिकनिक जाहैनो होन्दोंमोन ओमफ्रायो लोगोफोरजों गैला नै गुजुनाय लोमजानाय जानानै थाबाय मा जानांगौ जाखो 1 जानुवारियावनो बायदि लोमजानानै थाबाय फैगौ जानुवारियाव जासिगोन लोगोफोर माने रेस्टआनो गैखाया आरो गथ'आ ओरैबायदि जाखादों लोगोफोर दाबो एकदमबारे मा होनो दाबो निहिरानो खुगाला आरोना नै ओरैबायदि एकदमबारे गैला जाला नुहुरलाया आरो नै जोंहानि बैखिनि ससेनिफ्रायनो नुहुरलाया आरो ओरैबायदि नै माने जेबोखौनो नुहुरलायला आरो ओरैबायदि थान्दा दा 9ता बाजिबाय टाइमा ओमफ्राय 9ता जालायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दाबो गैया एकदमबारे मा होनो दाबो निहिरा खुगाया ओमफ्राय आं जि बाथौ लगायनो नागिरदों ओमफ्राय बाथौखौ लगायनो हायाखै लोगोफोर दुगैनो हायाखै आरो दै गुदुंसो फुदुंनानै दुगैनांसिगोन उपाय गैया ओमफ्राय दिनैथ' 1 जानुवारि नालाय ओमफ्य दा फुङावनो लगायखानोसै गिबाबो दै फुदुंनानै एसे दुगैनोसै आरो फिसाजो खिलिनाय खदाल लाना दंमोन बेसोरा एकदमबारे जानुवारि जानो नागिरदोंमोन बेहाबो पार्टि ओमफ्राय गैया लोगोफोर जानो मोननाय नंला आरो जोंहानि फिसाजोआ जाना थाबायबा जि गुजुबाय थान्दानि थाखाय आरोना लोगोफोर गाव गावनि फिसाफोरखौ एकदमबारे बिराद थिखन माबा लायाबाथाय बिदिनो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाहाबो जानो मोनगाबाय गावहाबो मोनगाबाय मा जाखो लोगोफोर जोंनि पार्टि जानायखौ आङो डाइरेक्टलिसो खोन्थाबाय आरो ना एवनाय मानायखौ खोन्थादिया नै दा जाहांनो रेडि जाबायानो आरो नै दा जानानै जों मोसाबाय आरो नै सानैसो एसेल' देखायबाय लोगोफोर बाराद्राय देखायनाय जायाखिसै आरो सोरबा माबायदि डिजाइननिखौ मोसालायलांखो एकदमबारे जिरायबो मोसालायलांबाय एकदमबारे बिराद इन्टारेस्ट आरो सासेया फिसाजोफोरखौ लानानै बोरै मोसादों ओमफ्राय आं आरो नै जोङो बेदर हांगासिनो आरो ना अमा बेदर लाबोबावदोंमोन ओमफ्राय हांगासिनो ओमफ्राय जायगाया बोरैबा जाबाय लोगोफोर जोंना एसे गोजौ जानांगौमोन ओमफ्राय दा जान्थि सायाव होनानै माने खामजोब्बाय आरो अरदोसो सावनाय बायदियानो जाखाबाय आरो हांनायानो जायाखिसै ओमफ्राय नै सासे होन्दोंमोन आं जुमाय लोंबाय नै पेकसे लोंबाय होननानै बेस्रा खोनादियासै